इउटुबारनि आइडिया इउटुबारनि एकदम जोंना थांसै दिनै राननांगोनलै Aku nih pakai ini kita terbuka kayaknya. Harus. Satu kan? Mana? Aku di bawah itu di sana. Reflek. Isam part 2 बर' फिल्म बेखेवनाय नागिरनाय नुथाय रबि नार्जारिनि प्रडाक्शन फिल्म प्रडाक्शन बेखौ दिन्थिनो थाखाय भिडिअ लाबोनाय जादों itu kita kira baik itu lagi. Baik. Kita start করব না ক্যামেরাটা ফার্স্ট অন করব দে মাকে করব দে ক্যামেরা অন তারপর রিবন কাট তারপর পূজা করো এবার নারকেল ভাঙো কাটো মানে আমরা রেকর্ড করব লাগবে না ওয়ে গো মাতাশ্রী রাজমাতা আইয়ে রেকর্ড করতে না হেলিটো আর নাই Oh itu, mas itu di sini atau kamera tuh yang kau? Oh bagaimana? Mas, nih kok? Mas, ini ada logat. Kamera kali kan itu. Heroin, ada Timo dong, Monalisa dong. Harimau apat gini birim besar-besar, ada legasinya bisa nih terus sampai, ada legasinya. Dia habafaरियाव मेरे फिल्म प्रोडक्शन में थांखाजानाय गासैबो महरगिरिफोर टेक्निशियान आरो लोगोसेयैनो गुफुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां नेहाथारि मुखुल फुलबुरिया सारखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो लोगोसे खौबो गांसे आर'नाइजों बे नाजानायखौ बरायनो थाखाय आरो लोगोसेयैनो जा दंबावो कृष्णा जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि बिरगोदै मोसाहारि बेखौबो रबि नार्जारिखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै फिथा हास'नायनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि निजोम बसुमतारी सारखौ फिथा हास'नायनि हाबाफारिखौ बेखेवना होनायनि थाखाय मानगोनां निजोम बसुमतारी सारनिसिम साबायखर बावबाय लोगोसेनो जोंहा नैथि हाबाफारि दंबावो
स्क्रिप्ट बेखेवदों जोंनि गहपुर डिस्ट्रिक्ट बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नकुल पुरगुरिया सारखौ बेखेवनायनि थाखाय हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दायो बे बेलायावनो जोंनि बे हाबाफारिया मोजां जाफुंनो थाखाय मानगोनां जिल्ला फरायसाफोरनि मिरुनि नेहाथारि निजोम बसुमतारी सारखौ एसे जोंखौ थैसाम पार्ट 2 आरएन फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानो लानाय जि बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिश्वनाथ जिल्ला बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि लोगोसे बिथाङा बे थैसाम पार्ट 2 निनो एसिस्टेन्ट डाइरेक्टर प्रबिन बसुमतारी फंबाय आरो साफ्रोमबो थैसाम पार्ट 2 फिल्म प्रडाक्शननि साफ्रोमबो फेमिलि गासैनिसिमबो आङो गोसो गोरबोजों गोजोननाय जासिबाय। दिनैनि बे हाबाफारियाव आं गावखौनो बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोन्दों जे जोंनि गहपुर ओनसोलाव हारिमुखौ गुवारसिनै फेहेरनानै लाखिनायनि मोनसे थांखि आरो नोजोरजों जोंनि गहपुर ओनसोलनिनो रबि नार्जारी फंबाया खोब खस्थ'नि गेजेरजों गोलाव समनिफ्राय बे सिनेमा बानायनाय हाबाफारियाव बिथाङा खामानि मावबाय थादों। मेंनो रोङै गावनि नाजानायनि गेजेरजों बिथाङा दिनैनि बे समसिम जाफुंसार जाफैनो हादों। आङो मिजिंथियो फैबाय थानाय समाव दिनै जाय फिल्मखौ जों शुटिंनि थाखाय दिनै बेखेवबाय थैसाम पार्ट 2 खौ दा बे सिनेमा बानायनायनि जि हाबाफारिफोर दा बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव गासै बिथिङावनो गुबुन गुबुन जाय बिथांमोना गुबुन गुबुन पार्टफोर लानानै खामानि मावगोन मोजाङै मोजां जाफुंसार होलांनो हागोन आङो बेखौ आफा अबं गसाइनियाव आर'ज गाबबाय। बेजों लोगोसेयैनो बिथां रबि नार्जारीया गहपुर ओनसोलनि बे जग्रबसे ओनसोलनिफ्राय बे जग्रबसे ओनसोलाव जोनोम मोननानै बर' माहारिनि गेजेराव जि हारिमुनि जि जौगाथाय बे जौगाथायाव बिथाङा मोजोमसेब्लाबो अबदान होलांनो हायो आङो बेखौ मिजिंथिनानै आरो जोबथारनायाव दिनैनि जि हाबाफारिनि गेजेरजों जि थैसाम पार्ट 2 शुटिंनि माबाखौ बेखेवबाय दा बे मोजाङै मोजां जाफुंलांगोन बेखौ मिजिंथिनानै आरो बयबो रायजो राजाफ्रा बिथांनि जि सिनेमा बेखौ बयबो अनसायगोन बयबो नायगोन आरो बयजोंबो अनसायजानाय जागोन बयजोंबो मोजां मोनजानाय बयजोंबो गनायजानाय बयजोंबो गनायथि होजानाय बे जागोन आङो बेखौ मिजिंथिनानै आंनि जि सुंद' बुंथिनाय दुलाराय बर' फरायसाफोरनि सारा बोसोन होलांबाय आरो मोजां हास्थायनाय सुबुरुन होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय। दायो समाव बोथोर गरमबो समाव बयनिबो थाखाय जों बेखौ नोजोर होनानै रावखौबो बिदिन्थि होनो हाला। दायो जोंहा माखासे सिनायथि होनाय हाबाफारि दंमोन अब्लाबो
Aku kan ibu boleh salah, tapi senang gitu. Apa barang habis itu ya ada salah ya ada guna Terbaik. Kundabrai Birla Lankeshwar Mojang Zilini. Ini buri jagan. Best comedian Sadeimu Ayong. Madam from cameraman Bhaskar and director Praveen. अब अभी लगे वालों पे खोल देखो आर्टिस्ट ब्रो वीडियो सेल्फी है रेडी सब मोबाइल रेडी ना ओ कर ली ना कर दा आओ अपनी लो हो गया हां इन आलो माना एक्सेस तो साइड থাকলে মাঝে থাকলে ओ इधर आई बोला आधे अबे जाओ अबे जाओ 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 आ जाओ लीना कंप्यूटर अरे हिसाब एकदम को Lina dong, Mona Lisa dong, Deimu dong, Lankeshwar, Fulmoti dong, Vikram dong, artis kasih pun thai, Isha. रोलिंग Some part 2 are film production. Long live, take one. Ready? एक्शन बढ़िया सब और से